खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आसाम पुलिसनि एडमिट कार्डखौ माबोरैहाय डाउनलड खालामो आं बेनि बागै भिडिअ लाबोदों मैयानि नटिसआव जोंना आसाम पुलिसनि साइटआव होदोंमोन दि साब इन्सपेक्टर इउबि आरो कमान्ड' एबिनि आनजादा फैगौ 24 एप्रिल 2022 आव जागोन बेनिखायनो केन्डिडेटफोरखौ एडमिट कार्डखौ 17 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चनि गेजेराव डाउनलड खालामनानै लानो थिनदों नाथाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो जेब्ला जोङो साइटआव हाबो अब्ला जोङो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हाया बेयाव लिरनाय दङ जोंना एग्जाम सेन्टारखौसो बासिनांगौ होननाय बेनिखायनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनायनि सिगां जोङो एडमिट कार्डखौ डाउनलड मोननो थाखाय जोंनि एग्जाम सेन्टारखौ जोङो माबोरैहाय बासिना लागोन बेखौ आङो स्टेप बाय स्टेप बे भिडिअआव नोंथांमोननो खिथागोन मोजाङै बेनिखायनो केन्डिडेट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो थाबैनो एग्जाम सेन्टारखौ बासिनानै लादो अब्ला फैदो जोङो भिडिअखौ जागायलांनोसै आसाम पुलिसनि जोंना फोसावखानाय नटिसआव लिरनाय दङ नै दा केन्डिडेट हेभ टु साबमिट देयार डिटेल पार्टिकुलार इन order to issue admit card for appearing in the written test नायदो जोंना बेयाव बुंनाय दंखायो जोंना written testआव जोंना जिरायनो थाखाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनांगौ नङा होमबा बे एडमिट कार्डखौ मोननो थाखायनो केन्डिडेटफोरा गाव गावनि डिटेल्सखौ होफिननांगौ जाहैदों माने एग्जाम सेन्टारफोरखौ मोजाङै बासिनांगौ अब्ला फैदो जोङो मेन साइटआव थांनानै जोङो फिल आप खालामनोसै फर्मखौ आरो एग्जाम सेन्टारखौबो जोंनि सुबिदा बायदि बासिनानै लानोसै अब्ला फैदो जोङो साइटआव थांनोसै आচ্ছা बे साइटआव फैबाय जोङो बे साइटआव फैखांनायनि उनावहाय जोंहा मा खालामनांगोन नैबेयाव प्लिज क्लिक हियार टु गो कमन रिटेन एग्जाम बेयाव सेरबाय बिनि उनाव बेबायदि फैबाय बेयाव जोंहा मा खालामनांगोन बेयाव लिरनाय दंखायो नै साब इन्सपेक्टर इउबि इन आसाम पुलिस ओमफ्राय एबि इन कमान्ड' बेटालियन ओमफ्राय एसिस्टेन्ट डिपुटि कन्ट्रलार नै बे मोनथाम दङ बे मोनथामनि एडमिट कार्डखौ मोननो थाखाय जोङो मा खालामनांगौ गिबियावनो जोंनि सिगाङाव एप्लाइ खालामखानाय जोङो एप्लिकेसन नाम्बारखौ बेयाव होनानै आरो जोंनि नामखौ बेयाव होनानै डेट अफ बार्थखौ बेयाव होनानै जोङो रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनावहाय मोनसे फर्म गेवगोन बे फर्मखौ जोङो सिगाङाव जेरैहाय एप्लाइ खालामदों बेबायदिनो राइट एकदम सिगांनि जोङो प्रिन्ट आउट खालामनानै लाखानाय गैया होमबा बे प्रिन्ट आउट खालामनानै लाखानायखौ नायफिननानै जोङो मोजाङै फिल आप खालामफिनगोन अब्ला फैदो आं बेखौ लगइन खालामनानै लाग्रोनोसै आं लगइन डिटेलखौ फिल आप खालामबाय उनाव रेजिस्टाराव होदो रेजिस्टाराव होबा जोंनि सिगाङाव एप्लाइ खालामखानाय फर्मआ गेवनानै फैबाय बेयाव एप्लिकेसन नाम्बार फैगोन जोंनि नेम फैगोन ओमफ्राय डेट अफ बार्थ फैगोन ओमफ्राय नैबे खनायाव नैबेयाव दङ नै एप्लिकेसन फर्म लिरनाय दङ नैबे एप्लिकेसन फर्माव जोङो सेरनानै होनांगोन अब्लानो गुबुन मोनसे माबा फर्म गेवनानै फैबावगोन होमबा जों सेरनोसै एप्लिकेसन फर्माव सेरबाय एप्लिकेसन फर्माव सेरखांनायनि उनावहाय नोंथांनि सिगाङाव फिल आप खालामखांनाय फर्मआ बेबायदि गेवनानै फैगोन खिन्थु बेयाव गासिबो ब्लेंकसो फैजोबगोन बे ब्लेंकखौनो जोङो मोजाङै सिगांनि प्रिन्ट आउट खालामनानै लाखानायखौ नायनानै जोङो फिल आप खालामनांगौ अब्ला फैदो जोङो फारि फारि फिल आप खालामलांनोसै होमबा फार्स्टआव एप्लिकेसन नाम्बारा जोंना बे थाखागोन ओमफ्राय फुल नेम अफ द केन्डिडेटनि नामाबो थाखागोन ओमफ्राय फादार्स नेम थागोन खिन्थु मादार्स नेमा होनाय थाया ब्लेंक थागोन बे मादार्स नेमखौ नोंथाङा लिरनांगोन ओमफ्राय बेयाव डेट अफ बार्थआबो होनाय थाखागोन जेन्डाराबो होनाय थाखागोन होमबा फैदो जोङो मादार्स नेमखौ लिरनोसै आरो गुबुन गुबुन फिल आप खालामनांगौ खथाखौबो जोङो फिल आप खालामलांसै जों मादार्स नेमखौ बेयाव लिरनोसै मादार्स नेमखौ लिरबाय बिनि उनावहाय गाहायाव जोंना पस्टआ जोंना सिगाङाव जोङो मा एप्लाइ खालामदोंमोन बेनो ओंखारखागोन आङो एप्लाइ खालामदों एबि आरो इउबि मोननैखौबो एप्लाइ खालामदोंमोन नालाय मोननैबो ओंखारखाबाय ओमफ्राय दाना नैबे मेन बाथ्राया जोंना फैबाय डिस्ट्रिक्ट नङाबा सेन्टार अफ एग्जाम सेन्टारखौ जोंहा बासिनांसिगौ आरोखि बेहाय
एग्जाम सेन्टार डिस्ट्रिक्टखौ जोङो बबे डिस्ट्रिक्टआव एग्जामखौ होगोन बेखौ बासिदो। आङो एग्जामखौ चिराङावनो होगोन बा आङो बासिबाय। नोंथांमोनाबो बबे डिस्ट्रिक्टआव होनो सानो एग्जामखौ बेखौ बासिबानो जाबाय। फ्राय जोङो गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो होखागोन, जोंनि खाथियावनो, बेखायनो होबाय। बिनि उनावहाय नैबेयाव प्रिफारेन्स फैदों, प्रिफारेन्सआव सेलेक्ट खालामदो। ए बि आरो इउ बि मोननैखौबो एप्लाइ खालामदोंमोन नालाय मोननैखौबो होबाय। बिनि उनावहाय गाहायाव जोंना इडुकेसन क्वालिफिकेसन। सिगाङाव जोङो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ माबोरैहाय फिलाप खालामदोंमोन थिग बिदिनो एखे जोङो फिलाप खालामफिननांगोन। अब्ला फैदों आङो आंनि इडुकेसन क्वालिफिकेसन डिटेलखौ फिलाप खालामसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ मोजाङै फिलाप खालामबानो जाबाय। इडुकेसन क्वालिफिकेसनखौ बेयाव फिलाप खालामखांबाय। नोंथाङा मा SSLC, ओमफ्राय 12नि, ओमफ्राय ग्रेजुएसननि, ओमफ्राय पस्ट ग्रेजुएट दंबा पस्ट ग्रेजुएटनि बेखौ फिलाप खालामदो। फिलाप खालामखांनायनि उनाव गाहायाव दङ नै लगिन डिटेल अफ दा केन्डिडेट। बेयाव नोंथाङा पासवार्ड बानायनानै लानांगौ, ओमफ्राय बेखौ कनफार्म खालामनांगौ। पासवार्डआ बेयाव मिनिमाम 8 केरेक्टार आरो मेक्सिमाम 12 केरेक्टार जानांगौ। आं पासवार्डखौ बानायनानै लाबाय। बेनि उनाव नैबे डेक्लारेशन्स अफ दा केन्डिडेट होननाय दं, बेयाव टिक मार्क होदो। टिक मार्क होखांनायनि उनाव गाहायाव ओरै फैबावदो। फैखांनायनि उनाव इम्परटेन्ट नट्स लिरनाय दङ, बेयाव नायदो इम्परटेन्ट नट्सआव मा होनदों, प्लिज रिचेक दा एप्लिकेसन फर्म बिफोर फाइनाल साबमिट। फाइनाल साबमिट खालामनायनि सिगां नोंथांखौ नोंथांनि फिलाप खालामनाय फर्मखौ मोजाङै नायफिननो थिनदों। होमबा फैदो जों खनसे नायफिननोसै। नायफिनखांबाय। बेनि उनावहाय जों नैबेयाव टिक मार्कआव होदो। टिक मार्कआव होखांनायनि उनावहाय मा होनदों, नैबे आई हेभ चेक अल एन्ट्रिज इन द एप्लिकेशन फर्म फिल आप बाय मी एन्ड द एप्लिकेन्ट form is correct. I know that it cannot be changed after submitting the application form. The entries made are correct as per my document. होमबा बेखौ नायदो नोंथांमोना मोजाङै फिलाप खालामनायखौ। जुदि गासैबो अकेबा नैबे फाइनाल साबमिट बटन दङ, नैबे फाइनाल साबमिट बटनाव सेरनानै फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय। फाइनाल साबमिट खालामसै, ओमफ्राय नैबे अके होदो। सेभ साक्सेसफुलि अके। अकेनि उनावहाय नोंथाङा बेबायदि मोनगोन रेजिस्ट्रेसन रिपर्ट मोनगोन। बेयाव थानानै बेयाव गो टु लगइन खालामसै। आङो नैखौ कपि खालामनानै लाखानोसै एप्लिकेसन नाम्बारखौ, ओमफ्राय खनसे लगइन खालामनानै नायनोसै। गो टु लगइन। लगइन खालामनाय नोंथाङा एप्लिकेसन नाम्बार, केन्डिडेट नाम, डेट अफ बार्थ, ओमफ्राय केपचाखौ बुनानै रेजिस्टाराव लगइन खालामदो। होमबानो नोंथाङा बेबायदि फैबाय आरोखि। होमबा नोंथाङा बेखिनियावनो नोंथांनि एप्लिकेसनखौ साबमिट खालामनाय जाबाय। सम सम नोंथाङा बेयाव चेक खालामबाय थाबानो जाबाय। सम सम चेक खालामबाय थाबा नोंथाङा बेयाव साननै सानथामनि उनावहाय मोनगोन नैबेयाव एडमिट कार्ड। नैबेयाव डाउनलड एडमिट कार्ड होननाय मोनगोन। बेखौ एडमिट कार्डखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो 24 एप्रिलाव जानो गोनां आनजादाव जिरायनो हागोन। अब्ला बेखिनियाव नोंथांमोना आंनि बे बानायनाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो भिडिअखौ, आरो गोदानै फैदोंबा आंनि चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। अब्ला गोजोन्थों।